see the real wedding ceremony. It is very great pleasure and great honor for me to be present here, because I am studying India and northeastern states of India, the history. I'm a historian and Indologist, and I tell my students about my impressions, and I hope they will continue my work and will study also these pleasant people and border people. Yes, and this it's tradition and customs, and it's very pleasant and important for me. Thank you very much. Sir, please your name and address. My name and address. I can. Alexander Stolerov. I am from Moscow, from Russian State University for the Humanities and Institute of Oriental Studies of the Russian Academy of Sciences. To see the scenario. So I think it's really beautiful, like, I don't know, festival, I think. And it's my first time in Assam, and I really first time see this ethnic festival. And I hope that in other years and follow years, it's will be continue. Actually, where are you from? Russia. Russian. What is your name? Arina. Oh, okay. Thank you. So, thank you. खुलुमबाय बे समावहाय बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि जथुमा उदालगुरि जिल्लानि खैराबारि बे दावहारि फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सोलिगासिनो आरो बे बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि जथुमानि बे हाबाफारियाव जा मोनसे मेहेरगोनां दिन्थिफुंसालि दं बे दिन्थिफुंसालिनि सिङावनो नखरसे बर' नखर गुबै नखर दङ जाय गुबै बर' नखराव दिनैनि बे सानाव बर' हारिनि हारिमुआरि खान्थिजों दिनैनि बे बर' नखराव नोंथांमोना नुनो मोनदों आरो जोंनि मोनफ्रोमबो दिनैनि बे हाबाफारिखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया नोंथांमोनखौ दिन्थिफुंबाय थानाय जादों आरो नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि बाथौ बिमुसानि गेजेरजों आरो जों नोंथांमोनखौ फोसावदों दिनै बे बाथौ बिमुसानि गेजेरजों जिहेतुके बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि बे नैथि साननि बर' नखरावहाय बर'नि समाजारि आसारखान्थिजों रोजा रोजा मानसिनि नुजाथिनायावहाय बर'नि आसारखान्थिजों नखरसे बर' नखरनि लांगोनायावहाय संसारनि जिउ जुलिनि थाखाय बेबायदि हाबा दानाय हाबाफारिखौ नोंथांमोना जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिनि दिन्थिफुंनायाव नुगासिनो दङ आरो नोंथांमोना हमनो हादों बर'नि गुबै आसारखान्थि बाथौ धोरोमनि बे जथुमानि गेजेरजों बर' नखराव नखरसे जर जुलिनि हाबा जागासिनो दं बे समाव आरो बे हाबानि हाबाफारिखौ जोंनि आसारि बिथाङा दानदोंमोन बेनिखायनो नोंथाङा बे हाबाखौ दाननानै बोरैहाय मोनदों आरो दरा खैनाया बबेनि जाखो नोंथाङा एसे बुंगोन नामा? खुलुमबाय दिनैनि बे गोथार मागो दाननि 2 अक्ट' मंगलबार सानाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि 52 बोसोर जथुमानि हाबाफारियाव बिर नखराव जोङो जोंनि बाथौ खान्थिनि गेजेरजों दिनै जोंहा बिथां दराया जाबाय जोंहा उलुबारि गामिनि बिफाया जाबाय महन बर' आरो गणेश बर' आरो बिफाया जाबाय नीलिमा बर' आरो बे दरानि मुङा जाबाय मिजिं बर' आरो खैनाया जाबाय बे जोंहा खैराबारि बेनि सिङाव थानाय झारखन्डा गामिनि बिफा राजेन बर' आरो बिमाया जाबाय रुपान्ति बर' आरो खैनानि मुङा जाबाय मरमि बर'। नोंथाङा हाबाखौ माबायदि मा आसारखान्थिजों दाखो? आरो दिनै जोंहा हाबाखौ दिनै बाथौ खान्थिनि गेजेरजों बे हाबाखौ जोङो दाननाय जाबाय थिग बिदिनो जाहाथे जोंनिया नेमखान्थिनि गेजेरजों आसारबानि जोंहा मोनबा आसार दङ बे मोनबा आसारनि बे थामथि आसाराव जुलि आसारा गोग्लैयो बे जुलि आसारखौ दिनै हाबा खान्थिनि गेजेरजों हाबाखौ बिथांमोननो दाननानै होनाय जाबाय जों आरो बे हाबाखौ दाननानै नोंथाङा बोरै बे हाबाखौ दाननानै खोब गोजोननाय मोनदों मानो होनब्ला जोंहा जोंनि थाखानाय आसारखान्थिनि गेजेरजों जोंनि बर' रावनि गेजेरजों मोन्थोर रायसंनाय दरा खैनाखौ बे आर'ज हानजानि गेजेरजों आर'जनि गेजेरजों हाबा खालामनो मोननायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद साबायखर थाबाय बिथाङा जोंनि हाबानि सायाव बुंनायनि थाखाय बे समावहाय जोंजों हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान जों खाथियाव दङ आं बिथांनिफ्राय फंनैसो लानो नागिरदों जिहेतुके बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि बे जथुमाव बर' नखराव नोंथांमोननि दिनै जर जुलि बे जर जुलियाव दिनै
हाबा दाननायावहाय माबायदि मोनदों गावखौनो बहुत गोजोननाय मोनदों आङो ओमफ्राय रायजोफोरखौ गासैबोखौनो नुदो बहुत गोजोननाय मोनदों आरो बेनिफ्राय सिनाखि एसे बुंगौमोन नामा नोंथाङा अबेनिफ्राय फैखो ओमफ्राय नोंनि बाबा सोर आंनि बाबानि नामा राजेन बर' ओमफ्राय जाहानि आइनि नामा रुपान्ति बर' आरो गामिनिया जाबाय सारकना बे समाव जों जे हौवा गोदान दङ हौवा गोदाननिफ्राय एसे लानो नागिरदों नोंथाङा दिनै 50 बर' थुनलाइ आफादनि बे बर' न'खराव गोदानै जर जुलि जादों बे जर जुलि जानो मोननानै नोंथाङा गावखौनो बोरै मोनदों गावखौनो बहुत खुसि मोनदों आङो बहुत खुसि मोनदों ओमफ्राय आं दा फैदों उलुबारि गामिनिफ्राय जायनि मुङानो जाबाय निलिमा बर' बाबानि नामा जाबाय गणेश बर' एसेनोसै आङो जोंहा हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना जोंनि बाथौ बिमुसाराव खोब मोजाङै खोन्था होबाय जे गोजोननाय मोनदों आरो साबायखर जासिदों बे समावहाय 50 बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारिनि गेजेरजों रोजा रोजा सुबुं गमायावहाय बर' हारिनि गाननाय जोमनायजों बेबायदि हाबा दाननायनि हाबाफारि फैनानै जोंबो गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि बाथ्रा मोननानै गोजोननाय मोनदों बे समावहाय जों सासे सोंबावनो नागिरदों जिहेतुके बिथाङा सासे न'खरनि बिगोमा हिसाबै नोंथाङा हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननि न'खरनि सासे बिगोमा हिसाबै नोंथाङा दिनै हाबा दाननो मोननानै फिसाजोखौ बिलाइनो मोननानै गामिनिफ्राय आर'ज हानजा लाबोनानै बे 50 बर' थुनलाइ आफादनि हाबाफारिखौ खुंनो मोननानै गावखौनो बोरै मोनदों आं जोबोर खुसि जादों बिथाङा बे दराया जोंनि उलुबारि गामिनि मिजिं बर' आरो बिफा दङमोन बिहा भाग्य आमा जोब्बाय गणेश बर' आरो बिमाया दोङो बे बिमाया जाबाय नीलमारि बर' उलुबारि गामिनि मात्र खासेल' गथ' बिहा दा खासेल' गथ' नायल' जल' खासेल' दा जेरैबायदि हेलाबदों बे बर' साहित्य सभाहा हाबाखौ बनायबाय जा बिभिन्न धरननि मानसि लोगो मोनबाय बिभिन्न धरननि आशीर्बाद होबाय खोब मोजां जादों आरो बायदि बायदि नुनो मोनदों जे जोंनि बर'फोरनि जा जगार जुक्ति खासिनख मुवा माहिंदु मुवा सानदेंगा मुवा जखाय जिदौ मुवा खुसियाखालि बायदि बायदि नुनो मोनदों आरो बेखायनो जोंफोरा दा जोंनि सिगांनि बे जेबा जगारफोरखौ नुनानै रायजोफोरा सोब जोबोर मोजां मोनदों आरो बर' थुनलाइ आफादखौ नोंथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों बोरै साबायखर होनो नागिरदों मोजांखौनो साबायखर होदों जोंनि बे जिथुबा गोदान बोसोरनि जानुवारि मांखो गोदान बेखायनो आं बेखौ जाहाथेबा मोजाङै जाना थांथों जे बर' थुनलाइ आफादा मोजाङै जाहाथेबा मोजां सोलिलांथों बेखौनो आं साबायखर होयो आरो बे समाव नोंथांजों बाथौ बिमुसाराव फैनानै नोंथांनि गासिबो रादाबखौ जों हरनो नागिरदों नोंथाङा बोरै मोनगोन बाथौ मोजां मोनगोन माने खुसि जागोन रायजोआ नुगोन रायजोआ मिथिगोन बाथौ हारिया जिथुबा हाबा दानबाय आसार खान्थिजों बैराथि नुनो मोननाय जायो नोंथांमोननि हाबा बैराथि दंना गैया दङ गय रानखांबायनो गय खावना होबाय गय रानबाय खानै बैराथि बिसोरो बिथांमोना जिथुबा खर'हा दान्थला खानजं लानानै बिथांमोना गय खावदों आरो सुनि थेमा हासुं मोननै लादों लाना सेखा गंनै लाना बान्था मोननै लानानैहा बिथांमोना गय खावना रानना होबाय रायजोनो जोबोद साबायखर थाबाय हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा जाखिनि हाबानि आसार खान्थिनि खोथा बुंबाय बिगोमा जानानै आरो जोंनि गासिबो बाथ्राखौ जोङो बाथौ बिमुसाराव हरनायनि थाखाय बिथांमोननि